बिराद गिदिर लाथिख'खौ जोङो बर'फ्रा मोनबाय होननानै आङो सानबाय आरोखि। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाकाथि आउटपस्टनि आन्डाराव उजान खावनियाबासा गामियाव 13 बोसोर बैसोनि सासे हिनजावसा गथ'खौ साब्रै मुस्लिम दुथांफोरा जिनाहारि खालामदोंमोन। बिथांमोनखौ बे दुथांफोरखौ हमनानै पुलिसा देहा आन्जाद खालामनो हस्पिटालाव लांनायनि मोनसे नुथायखौ गिबियाव नायनानै लाग्रोदिनि, बिनि उनाव जोङो सावरायलांदिनि। भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय बिथांमोननि बैसोआ मेक्सिमाम 14, 15, 16, 17, 18 बा 20निथ' बारखानाय नङा। दा साननो गोनां बाथ्राया जाहैबाय बिसोरबायदि बैसोनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेबायदि इसिबां अगेन जिनाहारि बायदि खामानिखौ जुदि मावनो हाबायब्ला बिसोरो इयुनाव माबायदि मानसि जाहैगोन साननो गोनाङा बेसो। दा जोंनि समाजाव मानसिनि समाजाव मानो बेबायदि इसिबां अगेन आखुथाया नुजाबाय थाखो? बिराद दुखु गोनां बाथ्रा जानानै फैबाय रायजो राजा नोंथांमोन। दा आं मोनसेल' रिकुवेस्ट जे गासैबो रायजो राजाफोरखौ एबा गासैबो बिमा बिफा आरो गासैबो दैदेनगिरिफोरखौ बे बिथिङाव मोजाङै नोजोर होनानै माने माब्रैबा जोङो समाजखौ मोजां खालामनो हागोन बिनि मोनसे राहा दिहुननो थाखाय आङो गुरैयै गले गले खावलायहरनाय जाबाय। दानिया गुबुन मोनसे भिडिअ फैदिनि। बे भिडिअआनो जाहैबाय डेलिमिटेसनखौ लानानै बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा रायजो राजाफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आरो थारैनो माबायदि जानांगौमोन डेलिमिटेसना बिनि सोमोन्दै गुवारै बेखेवना होदों बनजित मन्जिल बिथाङा। अन्नानै भिडिअखौ नायदो आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव कमेन्ट खालामो प्लिज। जि मोनसे डेलिमिटेसन जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों जोंनि गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों, जिहेतु जोंनि भारतनि चिफ इलेक्शन कमिशननि अफिसनिफ्राय बेवहाय जोङो माखासे जि नटिफिकेसन बेखौ नायदोंमोन। बेवहाय जोङो नुनो मोनदों बे जोंनि जे मोनसे बर'फोरनि जे मोनसे राजनितिक अधिकारनि जि मोनसे दाबि, बे दाबिया खुनु मोनसेबो बेरखाङाखै आरो टटेलि जोंनि 2003आव बिटिसि 6 शेड्युलनि जि मोनसे स्पिरिटजों जोंहा मोनसे ट्राइबेलफोरनि राजनितिक अधिकार मोननांगौमोन, बे जिनिसखौ जों मोननो हाफुङाखै। बिटिसि सुक्तियावहाय 4.7 नि जि दफा बादे क्लियारलि मोनसे मेनसन खालामनाय दंमोन नैबे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआवहाय, जेब्लानासिम बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय डेलिमिटेसन जागोन बेवहाय कमप्लिटलि 6 शेड्युलनि प्रभिजन बादे एज पर द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया बे जानांगौ होननानै लिरनाय दं। आरो आपातत 2003नि गेजेराव बेसेबां आगोल जाखानानै दंमोन बे जिनिसा जेब्लानासिम जाया अब्लासिम बे एखे रोखोमै थाथ'गोन होननानै बे क्लियारलि मेनसन दंमोन। खिन्थु मैयानि जि मोनसे ड्राफ्टिं, मैयानि जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट, बे फाइनाल ड्राफ्टखौ जेब्ला जों नायो अब्ला जों कमप्लिटलि माने जोंनि जि मोनसे मोननांगौनि जि राजनितिक अधिकार दंमोन जोंहा बिटिसि 6 शेड्युल जानानै 6 शेड्युलनि स्पिरिट बादे बे जिनिसखौ जों नुनो मोनाखै। आरो बे टटेलि भायलेसन जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव, बे टटेलि मोनसे डिसक्रिमिनेसन, जे बे मोनसे जोंनि एन्टि ट्राइबेलनि जि मोनसे षड़यन्त्र, जोंनि माखासे एसामिस शौविनिस्ट, एसामिस इन्टेलेक्सुयेल्सफोरनि बैसोरनि जि षड़यन्त्र, बे जिनिसा दिनै कमप्लिटलि बेरखांदों। आरो बेनि गेजेराव जोंहा दि 6 शेड्युलनि दफा बादे जोंनि उदालगुरिनि जि मोनसे पार्लियामेन्टारि सिट जानांगौमोन, बे 2007नि जि मोनसे इलेक्शन कमिशननि जे मोनसे कमिसन दानानै होनाय, बे कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपनि दैदेननायाव बे जिनिसा उदालगुरि जानांगौमोन, बे जिनिसाबो जोंनि गेजेराव जायासै। बेखौ मा खालामबाय, जोंनि बाक्सा आरो उदालगुरिनि जि एसेम्बलि सेगमेन्ट्सफोर दंमोन बेखौ गासैखौबो नन बिटिसिनि माने माखासे एसेम्बलिजों दानानै ज' खालामनानै बेखौ माने उदालगुरि आरो दरं बे जिनिसखौ दानानै होदों। आरो बेखौ नायोब्ला बे कमप्लिटलि जोंनि 6 शेड्युलनि जि मोनसे प्रभिजन आन्डार आर्टिकल 332 6 माने पारानि बादे बे कमप्लिटलि भायलेसन। आर्टिकल 330 सेक्सन C नि बादे दोनाखै, जेराव
autonomous district council 6 schedule एरियायावहाय मोनसे स्पेशल प्रोविजन होदों ट्राइबेलफोरनि थाखाय जेराव मोनफ्रोमबो पार्लियामेन्टारि सिट्सआ रिजार्भ जानांगौ एसटी भिडिअखौ नायनानै निश्चय हमनो हाबाय गासैबो रायजो राजा बिथांमोना जोंनि बर' हारिया बबे खैफोदाव गोग्लैखो इसिबां खुथार खुथार जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि हारिनि माखासे आफादफोर इसिबां जावले जावले नाजासेयावबो इसिबां खुथार खुथार बुंसेयावबो दिनै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया जोंनि खोथाखौ खोनासङाखै दा बे खोनासङैया सोरनिबा प्रेसाराव जाखो ना बिथांमोनहा गावसोरनो बानायना हरखो बेबो मोनसे सोंलु जाबाय नाथाय आंनि बुजिनायाव बेखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डिया गावसोर गोसो जानानै बानायाखै निश्चय बेखौ बानायनायाव जोंनि स्टेटनि माखासे बर'नि बिरोधि एसटिनि बिरोधि माखासे लिडारफोरनि आखाइ दङ होननानै आं थोंजों सानो आरो जोंनि जायफोरदाखि दा सरकाराव ज' दं इउपिपिएलजों बिजेपिजों बिथांमोनहा बर'नि जानानै बै स्टेट गभर्नमेन्टखौ एसेबो प्रेसार होनो हायाखै नामा आं बेखौबो मोनसे बिराद सानगासिनो दङ जायनि थाखाय दिनैहाय जोंनि जावले जावले खुथार खुथार बुंसेयावबो दिनैहाय जोङो फंसेबो खोथा खोनासंजायाखै जायखौ जों लुबैयाखैमोन बेखौसो होबाय जायखौ जों लुबैदोंमोन जों बेखौ मोनाखिसै मा जाखो बे नैबे मोनसे फिसा फुटेजखौ नायबावदै आं बे फुटेजखौ मालायनिफ्राय लानाय जादों गिबियावनो खोन्थाखानाय जाबाय अब्लाबो फुटेजआ एसे इन्टारेस्टिंखाय आङो लानाय जादों आरो बे फुटेजखौ नायनानै नोंथांमोनहा गोसोआव मा सानो बेखौ फोरमायहरदो आंथ' सानो बे फुटेजनि गेजेरजोंनो मोनसे बिग जिर' माने बिराद गिदिर लाथिख'खौ जोङो बर'फ्रा मोनबाय होननानै आङो सानबाय आरोखि दिनैनि दिनाव नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय आलादा रायजो होनना लिरा मालाय मा जानो नोंथांमोननि स्टेटासा आलादा रायजोनि खुनु गाहायाव गैला बियो बेसेबांबा गिदिर रिजन जाफैबाय मानास जाबाय दा बेनिखायनो आंनिफ्राय आङो इलेक्शन कमिशनखौ साबायखर बावदों जे बिथांमोना रायजो राजानि लुबैनाय बायदि जे मोननै समस्तिनि जिहेतु नाम सोलायनाय बेखौ मावफुंना होनायनि थाखाय रायजो राजाफोरा जिहेतु बिथांमोना जोंखौ माने असनमान खालामदों आरो दिनै हियारिंआव जि बाथ्राफोरखौ बर'नि 13टा आफादफोरा जि बुंदोंमोन आरो गुबुन गुबुन राजखान्थि नङै हान्जाफोराबो जि बुंदोंमोन बे बुंनाय बाथ्राफोरनि मोनसेबो बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनै फाइनाल डिलिमिटेशननि जि तथ्य दङ बेयाव जों जि नुबाय बेयाव खुनु मोनसे बेबस्थाखौनो बिथांमोना लाखियाखै आरो बेवहाय जोंनि दाबिया उदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोन्दोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन जे उदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगौ नाथाय दा बेखौ नुनो मोन्दों आरो जों बेखौ बारा गोजोनाखै